हाग्रामा महिलारि सारखौ इन्डियानि पलिटिसियानफ्रा बर' हारिनि गेजेराव बेबायदि पलिटिसियान दं होननानै सेकेन्ड पजिशनाव गनायजानाय मानसि। हाग्रामा महिलारि सारखौ इन्डियानि पलिटिसियानफ्रा बर' समाजनि गेजेराव बेबायदि पलिटिसियान मानसि दं होननानै इन्डियानि पलिटिसियानफ्रा बर' हारिखौ आरो गनायनो गोनां जादों। हाग्रामा महिलारिया बर' हारिनि थाखाय पलिटिसियान मानसि होननानै बर' हारिनि गेजेराव बेबायदि पलिटिसियान मानसि दं होननानै इन्डियानि पलिटिसियानफोरजों सेकेन्ड पजिशनाव गनायजानाय मानसि। साननैसोनि सिगां तामुलपुराव ख'ख'खेल बादायलायनाय जादोंमोन। बेबायदि समाव प्रमद बर'नि हिन्जावा मानो जोंनि बर' दख'नाखौ गाननानै थाङाखै, मानो सुइजार गानना थांनायखौ जोंनि बर' मिडियाफ्रा खेबनो हायाखै, बिनि जाहोना मा? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मनमोहन ब्रह्मनि सायाव भिडिअ बानायनायाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा दुखु मोननो हागौ। दुखु मोननायनि सिगां भिडिअखौ एसे 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन। दिनै आं नैबे आंनि साखाथियाव थानाय सावगारिया मनमोहन ब्रह्मनि। बे बैसोआ बेसेबां बैसोमोन एसेबाबो बिजिरनानै नाय। इउपिपिएलनि मानसिफ्रा बेबायदि सावगारि होनानै ब्रह्मनाव माखासे सोंलु देवनागिरि हांखोजों लिरनानै सोंलु खालायदों। लाजिथावना। इउपिपिएलनि मानसिनाव बा इउपिपिएलनि गादियाव थानाय बा जायफोर मोजां मोनग्रा इउपिपिएल पार्टिखौ बिथांमोननाव गथ' गथाय दंना गैया? 10 बोसोर 12 बोसोराव माबायदि ड्रेस गानो? 10 बोसोर 12 बोसोराव माबायदि ड्रेस गानो? हयथ' सोरनिबा गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो दख'नाबो गानो जानो हागौ, उन्दैनिफ्रायनो गामसाबो गानो जानो हागौ। नाथाय दानि नैबे सोलिबाय थानाय बोथोराव मनमोहन ब्रह्मआथ' बिना ड्रेसाव सावगारि साफायजायाखै। बेबायदि सावगारिखौ होनानै जुदि इउपिपिएलनि मानसिया जोंनि बर' समाजाव नंखाय रावखौ जुदि बेरखांहोयोब्ला बेनिफ्राय देरसिन लाजिथावना मा दं? नैबे मोनसेखौसो आं सोंलु खालामो। नैबे फंसे बाथ्राखौसो आङो सोंलु खालायो। साननैसोनि सिगां तामुलपुराव ख'ख'खेल इन्टारनेशनेल खेल बादायलायनाय जानाय समाव प्रमद बर'नि हिन्जावा मानो जोंनि बर' दख'नाखौ गाननानै थांनो हायाखै? मानो गाननानै थांनो हायाखै? आरो जोंनि बर' मिडियाफ्रा मानो सुइजार गाननानै थांनाय प्रमद बर'नि हिन्जावखौ मानो मिडियायाव सेबखाङाखै? मानो सेबखाङाखै? प्रमद बर'जों बायजाजोब्बाय नामा? इसिबां जुदि इउपिपिएल सरकारा जुदि नैबे मनमोहन आंनि साखाथियाव थानाय सावगारिखौ जुदि अबजेक्सन होनो रोङोब्ला, अब्ला साननैसोनि सिगां तामुलपुर जिल्लायाव बा तामुलपुर बे ख'ख'खेल बादायलायनायाव सुइजार गाननानै थांनायखौ मानो इउपिपिएलनि पार्टिया मानो अबजेक्सन खालायाखै? प्रमद बर'नि हिन्जावा मानो दख'ना गाननानै फैनो हायाखै? मानो सुइजार गाननानै फैखो? बर'नि सिनायथिखौ बिटिआरनि दैदेनगिरिया होनो लाजियो नामा? होनो लाजियो नामा बर'नि गाननाय जोमनायखौ? अब्ला इउपिपिएलनि मानसिफ्रा मानो बेबायदि कुइसनखौ नैबे मनमोहननिखौ मानो बेबायदि सावगारि फेसबुक ससियेल मिडिया मानो गले गले एकदम लाजिथावना इउपिपिएलनि मानसिफ्रा गोरों लेखा गोरों होननानै बयबो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सिनायो, लेखा गोरों होननानै बिथांमोननि पार्टिखौ गनायो। नाथाय बिथांमोना लेखा गोरोंबाबो आउट नलेज दंना गैया? बिथांमोना आउट नलेज दंना गैया? बिनि थाखायनोथ' इउपिपिएल पार्टिया गुबुन हारिनि सरकारजों गुबुन सरकारजों फिदिंजागासिनो। होमबा बे नंखाय मनमोहननि बे बैसोआव नैबे आंनि साखाथियाव थानाय सावगारिनि बैसोखौ बयबो नायनानै बेसेबां समनि बैसो बेखौ साननानै नाय। जेब्ला MCLA जानायनि उनाव बेबायदि ड्रेस गाननानै बेरायदोंब्ला बुंनो हानाय बयहाबो राइट दं। पार्सनेलि बेहा माखासे समाजनि गेजेराव बा समाजनि नोजोराव माबा मोनसे जुदि मोजां खामानिखौ होगोन होननानै जुदि होआलासिनो थादोंब्ला बे मनमोहननि सायाव बुंनांगौ अधिकारा रायजो राजाफोरनि। मनमोहन ब्रह्मआ गावनि समस्थियाव बा गावनि एलेकायाव समाजनि गेजेराव आं
जेब्ला एमसिएल आं फैफिनोब्ला बेबायदि आं खामानि मावनानै होगोन होननानै जुदि रायजो राजाखौ थगायदोंब्ला रायजो राजाफ्रा बेखौ बुंनो हानाय अधिकार दं। दानि ड्रेस गाननायजों बिथांनि आखल आखुखौ बुंनानै माबा मोनसे लाब जागोन जानो? जेबो लाब जाया। नैबे सावगारिया क्लास 5 बा क्लास 6 नि बा 7 नि बैसोनि समाव जानो हागौ। नैबे ड्रेस गाननाया बेबायदि बैसोनि समाव जानो हागौ। अब्ला जायफोर इउपिपिएल नि सोद्रोमाफ्रा बेबायदि सावगारिखौ होनानै बेसेबां लाजिथावना। लाजिनो रोंनांगौ इउपिपिएल नि पार्टिया, लाजिनो रोंनांगौ इउपिपिएल नि मानसिफ्रा। प्रमद बर'खौ मानो बुंनो हाया? तामुलपुराव इसेबां इन्टारनेशनेल खेल जाबाय, ख'ख' खेल। बेबायदि समाव जोंनि बर' ड्रेसखौ गाननानै मानो थांनो हायाखै प्रमद बर'नि हिन्जावा? बेफोरखौ मानो बुंनो हायाखै? बेफोरखौ मानो बुंनो हायाखै? प्रमद बर'नि खिफिनाय हासुनाय गासैबो मोदोमनायसो जाबाय नामा? गनायथाव नङाब्लाबो जोंनि बर' समाजा इउपिपिएल पार्टिनि थाखाय गनायथाव जाजोब्बाय नामा प्रमद बर'नि आखल आखु, प्रमद बर'नि माखासे डिसिप्लिना? लाजिनो सोलोंनांसिगौ। तामुलपुराव गुबुन गुबुन स्टेटनि बेबायदि समाव प्रमद बर'नि हिन्जाव होननानै बयबो सिनायलांबाय। बेबायदि समाव सुइजार गाननानैसो मानो थांखो? दख'ना गाननानै मानो थांनो हायाखै? बिनि जाहोना, बेफोरबायदि जाहोनखौ जोंनि बर' मिडियाफ्रा मानो बुंनो हाया फंसेबो? महिलारि सारनिसिम मोनसे सोंथि। हाग्रामा महिलारि सार, नोंथाङा सेल्फिश नामा? हाग्रामा महिलारिखौ नों सेल्फिश बुंनो हानाय सोर? क'क्राझार जिल्लायाव थानानै नों बेबायदि कुइसन होबाय थानाङा। लाजिनो सोलोंनांगौ। नैबे 5 बोसोरनि राजनितिखौ लानानै सोरनिबा पावारखौ लानानै नों बेबायदि कुइसन सोंनो हानाय सोरनिफ्राय पावार मोन्दों? सोरनिफ्राय पावार मोन्दों? जुदि एसेबां जाथिनि खामानि मावग्राबा हाग्रामा महिलारिखौ नों सेल्फिश बुंलायनो हानाय गोहो दंब्ला मानो साननैसोनि सिगां तामुलपुराव ख'ख' खेल इन्टारनेशनेल खेल जादोंमोन। बेबायदि समाव प्रमद बर'नि हिन्जावखौ गुबुन गुबुन स्टेटनि मानसिफ्रा प्रमद बर'नि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिनि हिन्जाव होननानै बयबो सिनायलांबाय। बेबायदि समाव मानो बर' दख'ना गाननानै थांनो हायाखै? बेबायदि समाव मानो जोंनि बर' मिडियाफ्रा फंसेबो सोंनो हायाखै? जोंनि बर' दख'ना गाननानै मानो फैयाखै? बेबायदि माखासे प्रग्रामाव मानो दख'ना गाननानै फैनो हायाखै? बेफोरखौ जोंनि बर' मिडियाफ्रा मानो सोंनो हायाखै? मानो सोंनो हायाखै? इसेबां गुबुन गुबुन स्टेटनि मानसि फैदों। बेबायदि समाव जोंनि बर' हारिनि दख'नाखौ ड्रेसखौ गाननानै मानो सिनायथि होनो हायाखै? लाजिनाय दं नामा जोंनि बर' हारिखौ? प्रमद बर'आबो लाजिनांगौ। आंनि हिन्जावादे इसेबां गुबुन गुबुन स्टेटनि मानसि फैदों। सुइजार गाननानै थाङोब्ला बर' हारिखौ बेसेबां लाजि फोनांदों? जोंनि बर' ड्रेसखौ गाननानै थांनो थाखाय लाजियो नामा? आरो जोंनि बर' मिडियाफ्रा प्रमद बर'नि न'खरनि बा प्रमद बर'नि माखासे भिडिअखौ खालायनो थाखाय गियो नामा? जाहोना मा? आन्दोआव मा दं जोंनि बर' मिडियाफ्रा? मानो तामुलपुराव जेब्ला साननैसोनि सिगां ख'ख' खेल जादोंमोन बेबायदि समाव प्रमद बर'नि हिन्जावा दख'ना गाना लाफानो थांदोंमोन। बेबायदि समाव सुइजार गाननानै बे प्रग्रामाव नुजाहैदों। बे सुइजार गाननाय सावगारिखौ खेबा लाफानो मोनसेबो कुइसन सोंनो हायाखै? मोनसेबो कुइसन सोंनो हायाखै? प्लेन स्टेटनि थाखाय अब्ला बिथांनि एकाउन्टआव बेसेबां रां दंमोन? बिथांनि सम्पथिया बेसेबांमोन? मा होनदों? एकाउन्ट? हाग्रामा महिलारिनि एकाउन्टखौ नों सोंनो हानाय सोर? गिबि नों सों। बोसोरनैयाव बोसोरथामाव प्रमद बर'नि एकाउन्टआ बेसेबां? बोसोरथामनि सिगां, बोसोरनैनि सिगां, उन सिगां जेबो फिउचारनि जेबो बेहा सम्पति गैया होननानै बे बुंनानै लादोंमोन। बिनि हानि मैल'आ बेसेबां? बिनि न'खरनि सम्पतिया बेसेबां लन होखो सरकारा? बेसेबां लन होखो? बेबायदि समाव बहानि थाखा मोननानै बिल्डिं लुखो? थाखा मोननानै हा बायखो? बेखौ मानो सोंनो हायाखै नोङो? हाग्रामा महिलारिया बहुत बाथ्राखौनो बुजिनो हाया। बर'खौनो क्लियार बुंनो हाया बियो, इंलिसखौथ' मा बुजिबावनो? मा खोथा बुंदों गबिन्द बसुमतारिया? हाग्रामा महिलारिया बर' रावखौनो मोजाङै बुंनो रोङा। हाग्रामा महिलारिया जुदि बर' रावखौनो मोजाङै बुंनो रोङाब्ला नरेन्द्र मदिखौ, आसामनि जाय दैदेनगिरिफोरखौ समाजनि गेजेराव सोंनाय फिननाय
खालायनो हानाय गोहो दंमोन। इन्डियानि पलिटिशियाननि बिथोराव हाग्रामा महिलारिखौनो सेकेन्ड पजिशनाव दं होननानै इन्डियानि पलिटिशियानफ्रा मानिनो गोनां जादों। बुजिना बुजियांलाय? इन्डियानि पलिटिशियानफोरनि बिथोराव हाग्रामा महिलारियाबो 2 नाम्बाराव नाम्बार मोननाय मानसि। हाग्रामा महिलारिया ओरैबायदि एक्सपिरियेन्स गोनां मानसि, समाजनि गेजेराव माबायदि डायलग होनांगौ, रुलिं सरकारनि सायाव माबायदि गोरोबनानै थानांगौ, गुबुन गुबुन पार्टिजों माबायदि गोरोबनानै थानांगौ, आरो समाजनि गेजेराव इन्डियानि पलिटिशियानफोरखौ सोंनो हायै, माखासे पार्लामेन्टआव सोंनो हायै, माखासे आसाम एसेम्ब्लियाव बुंनो हायै खोथाफोरखौ समाजनि गेजेराव सोंनानै बुंफ्रुनो हानाय सासे पलिटिशियान दैदेनगिरिमोन। इन्डियानि पलिटिशियाननि 2 नाम्बाराव पलिटिशियान गोलैदों। नोङो 0 पलिटिशियानाव गोलैनानै दं। 0 पलिटिशियानाव थैआं बर'बां मोनसेबो नोङो आसाम एसेम्ब्लियाव बुंनो हायै मानसिया मा खोथा बुंदों नोङो? मा खोथा बुंदों नोङो? नोंनि रावखौनो स्पष्ट बुजिया माथो। मा बुङो मा थायो, गावनो मा बुंदों मा बुङाखै बेखौनो नों मोनथिबावा। अब्ला नोङो इन्डियानि पलिटिशियानाव नों दिनै जयेन जाबाय, इन्डियानि नोङो दिनै राजनितिकआव हाबबाय, अब्ला नों खोथा फंसेबो बुंनो रोङा माथो। इन्डियानि नरेन्द्र मदिखौ नों माथो समाजनि गेजेराव बुंनानै माथो मिनिहोनोबो हाया। नरेन्द्र मदिनि खाथियावनो दाबो नोङो इलेक्सननि नों केम्पासाव दाबो नों खेबसेबो जिरायनो मोनाखै माथो। मा खोथा बुंदों नोङो? नरेन्द्र मदिनि खाथि साखाथियावनो जिरायनो मोननाय दाबो जों खेबसेबो स्टेजाव नुवाखै माथो। आरो मा डायलग होदों नोङो? आन्दलनजों नङा, खिन्थु पार्लियामेन्टारि प्रसेसजों बेखौ आलादा रायजो बानायनो हागोन। मा खोथा बुंदों मा खोथा? नंगौ आन्दलन खालाय आबसुनि मोनसे आन्दलनाव जोंनि बर' गोरों गोराफ्रा ओरैनो जातिनि आन्दलन खालाय गोरों गोरा बिमा बिफा फोरोंनाय जातिनि गोरों गोराफ्रा इन्डियानि मोनसेबो मोजां साख्रियानो जा, मोजां माखासे राजनितिक पलिटिशियान जानायनि माखासे गोहो गोरा दंमोन, रोंगौथि दंमोन, बेफोरखौ नागारनानै पार्लामेन्टनि खोथा बुंदों। नंगौ, पार्लामेन्टनि खोथा बुंदों, थिगानो। गबिन्द बसुमतारिया पार्लामेन्टनि थ्रुयै बर' हारिखौ जौगाहोनांगोन, जिखुनु जाया स्टेटखौ लाबोनांगोन होननानै बुंदों, थिगानो। नाथाय मोनफ्रोमबो एसेम्ब्लियाव, मोनफ्रोमबो रायजो सभा लकसभायाव जोंनि बर' लिडारफ्रा खोथाखौनो बुंनो हायाब्ला, अब्ला फैबाय थानाय समाव आरो बर' हारिखौ माखासे जौगानांगौ खामानिफोरखौ बोरै मावलांनो हागोन? अब्ला पार्लामेन्ट होननानै ओरैनो गादिखौ लानानै समखौ थांगार होनानै 5 बोसोर UPPLआ फैनाय मानि बर' हारिया आरो 20 बोसोर बेक जाफिननाय, फासयनाय माने बर'फोरनि 20 बोसोर फासयनाय। बेखौ लाजिनो सोलों। दिनैनि समाव जुदि बै समनि आबसुनि बारग' मेलेमजिबिफ्रा दिनै सोमावफिनांगोनब्ला, बुनसुआ सोमावफिनांगोनब्ला, हयथ' दिनैनि समाव UPPL सरकारनि जिथु पावार, बर' हारिया जोबस्रांनायनि लामायावसो दंसैमोन। बै समनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा, बारग' आबसुनि मेलेमजिबिफ्रा, बिलटिनि माखासे मेलेमजिबिफ्रा, समाजनि जायफोर मेलेमजिबिफ्रा दिनै सरकारनि सायाव खुद्रिफिनांब्ला दिनै दंस' जानायनि लामायावसो दंमोन। बेखौ नों गोसोखां। आरो दिनैनि समाव मा बुंखो नों? पार्लामेन्टआव नों फंसेबो खोथाखौनो बुंनो हायाब्ला, थेनथ'नानैसो थायोब्ला, ओंखाम मोनजायै बायदि थायोब्ला, जोंनि बर' मिडियाफोरनि खाथियाव जोग्रांलायो, दाउला जोग्रांनाय बायदि, बे दाउला आदिबासिफोरनि दाउला सौलायनाय बायदि जोग्रांलायो माथो होनलाय बर' मिडियाफोर सोङोब्ला। लाजिनो सोलोंनांगौ। पार्लामेन्ट एसेम्ब्लियाव नों फंसेबो रावखौनो बुंनो हाया, थेनथ'नानैसो थायो, अब्ला नों पार्लामेन्टनि खोथाखौ मा बुंखो? सोरबा रोंगोरा इउजि ब्रह्मआ खोथा फंसेखौनो बुंनो हाया, आरो नोंसोरो आसाम एसेम्ब्लियाव फंसेबो बुंनो हाया, अब्ला नों मा खोथा बुंखो? दिनैनि समाव बै समनि बारग' आबसुनि जायफोर मेलेमजिबिफ्रा, जायफोर बर' समाजनि मेलेमजिबिफ्रा दिनैनि समाव सरकारनि सायाव खुद्रिनानै देखायनांगोनब्ला, नोंथांमोननि
जि पावार बे बर' हारिखौ दंस खालायनायनि लामायावसोमोन BPF अकल बर'नि खोथाल' सिदा खालामो बेनो दिनै प्रमाण मा खोथा बुंदों बाप बेबायदि बाथ्रा बुंबा जोंनि बर' समाजनि गेजेराव नोंखौ दिनै प्रमाण जाबाय नंगौ BPF पार्टिया बर' हारिनि थाखाय नांबोदों हाग्रामा महिलारिया सोरबा बर' बिमाफ्रा सोरबा बर' हारिनि समाजनि गेजेराव सोरबाफोर जुदि बेमार आजार जादों होनना बुङोब्ला जायफोर केस गोनांफ्रा जुदि थाङोमोनब्ला केसआव थारिख मारिनो गोनां जायोमोनब्ला बयखौबो नाहरदों सोरबा बर' बिमाफ्रा दिनै बेमार नायजानो थाखा गैया गाबोन अबेबा आलासि जानो थाखा फैसा गैया बेबायदि समाव जायफोर हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांदों समाव हाग्रामा महिलारिया बयनोबो अनसायदों गुबुन हारिनिबो नोंसोरो 1% मावाखै हारिनि नोंसोरो 1% खामानि मावाखै मा खोथा बुंदों नों होमबा नोंसोरो इउपिपिएल पार्टिया बर' हारिनि खामानि मावनो नोंसोरो गादियाव गैया नामा हाग्रामा महिलारिखौ BPF पार्टिखौ बर' हारिनि थाखायसो खामानि मावनो ओंखारदों आरो बांसिनै बर' हारिनि थाखायसो खामानि मावदों होननाय बे खोथाखौ बयबो जोंनि बर' जाथिफ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बेखौ गनायो आरो अराय सम खामानिखौ मावलांनांगोनबो अब्ला दिनै रोखा जाबाय आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मा खोथा बुंखो BPF पार्टिया बर' हारिनि थाखाय बांसिन खामानि मावो होननाय बे सैथो नाथाय नोंथांमोना गबिन्द बसुमतारिया इउपिपिएल पार्टियाव थानानै जेनेरेलनि खामानि मा मावदों बर' हारिनि मा खामानि मावदों 0% मावदों जातिखौ नोंसोर दंस खालायनायनि थाखायसो नोंसोरो लाहार फाहार